थारैनो नंगौ जोंहा गोबां माखासे दासिमबो मावफुंनो हायै जेंनाफोर दङ। जोंनि हारिनि राव, जोंनि हारिनि थुनलाइ, जोंनि हारिनि बिजों, जोंनि हारिनि सिनायथिया बबेबा बिथिङाव माबा मोनसे खैफोदाव गोलैदों नामा, जों बेनि फारसे जों बेयाव स्टाडि खालामगोन, जों बेवहाय सावरायगोन। आरो बेनि गेजेरजों जुदि माबाफोर गोनांथार थांखि लानांगौ जाब्लाबो जों बेवहाय लागोन। नाथाय मोनसे खोथाया सैथो जे बर' थुनलाइ आफादा जोंनि बर' हारिनि माखासे आफादखौ लाफानानै, जेरै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद दङ, आइजो अनसाय आफाद दङ, फोरोंगिरि आफाद दङ, हारिमु आफाद दङ, जोंनि हारिनि सायाव माबा मोनसे गाज्रि दाग गोलैनाय, माबा मोनसे बदनाम लाबोनाय, जों बे खामानिखौ मालाबाबो जानो होआ। आरो जोंनि हारिनि थांनानै थानायाव जों मालाबाबो कमप्रमाइस खालामा। बे जाबाय जोंनि मोनसे थांखि आरो बेनि सायावनो जों सावरायगोन। जानो हागौ जोंहा माखासे जेंनाफ्रा सुस्रांजाबाय, नाथाय मालाबा जों ओरैबायदि आन्दाज खालामो जे आसाम सरकारा जोंखौ मालाबा समाव बबेबा बिथिंनिफ्राय जोंखौ बिमा बाथुलजों नायनाय बायदि जों आन्दाज खालामो। जों बेबायदियाव जों जनानै थाया। जोङो गणतान्त्रिक भाबै जों सरकारनो मिथिहोगोन। सरकारा जुदि बेवहाय बिथांमोना जुदि खेरायब्ला जोङो गणतान्त्रिक भाबै बिथांमोननो जों खुद्रिनानै जों खोन्थागोन। अब्लाबो जोंनि समस्याफोरा समाधान जानांगौ, बेनि सायावबो जों सावरायगोन।